BTC ni Museum and Archaeology बिफाननि बानजायनायाव खुंफुंदों गोलोम बोथोरनि सामार वर्कशप क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लेनेटरियामनि गिबि खेबनि थाखाय सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों सामार वर्कशप खुंदों उन्दै गथ'साफोरनि सामार वर्कशप हाबाफारिखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्मआ मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि बानजायनायाव बे मावबादाखौ खुंफुंनाय जादों हाबाफारि बायदियै गिबि सानाव सावगारि आखिनाय नैथि सानाव हाजों बायदि फिथाइ सामथाइ खालामनाय आरो थामथि सानाव बिगियाननि माखासे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ मावफुङो बे हाबाफारियावनो बाहागो लायो थिथागुरि गोजौ फरायसालिनि गोबां फरायसाफोरजों लोगोसे बिपिन बिहारी एमइ स्कुल आरो दिमोलगाव एमइ स्कुलनि गासै 116 फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा बाहागो लायो मख'नो गोनांदि क'क्राझारनि प्लेनेटरियाम मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंनाय उन्दै गथ'साफोरनि मावबादायाव गथ'साफोरनि इसिङारि रोंगौथिखौ आबुङै बेरखांनाय नुनो मोन्दों बे हाबाफारिनि लोब्बाय उन्दै फरायसाफोरनो मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननिफ्राय फोरमान बिलाइखौ राननानै होयो जोंनि बे दिनैनि हाबाफारिया सामार वर्कशप दिनैनि नङा जोङो लास्ट 26 निफ्राय खालामगासिनो दं सानथाम जाबाय जों सामार वर्कशप मोनसे हाबाफारि लादों बेखौ जों लादों आइडिया खालामनानै जाहाथे गथ'फोरा सामार भेकेशन टाइमाव ओरैनो बेकारै समायखौ नष्ट खालामा बेनि थाखाय जोङो बेखौ साननानैनो सामार वर्कशप होननानै बे नामखौ होनानै लादों बाहाय जोंनि टीमा मामोन लार्निं विथ प्लेइं गथ'फ्रा जाहाथे गेलेनानैनो सोलोंनो हायो ओंखायनो जों बे सानथामावबो बेलेग टीम लानानै फैदों दाख्लै 26 दिना पेइन्टिंनि सायाव जोङो एक्सपार्ट लेंहरनानै गथ'फोरखौबो खालामहोदों ओमफ्राय एसे आइडिया बिसोर एक्सपार्टफोरनिफ्राय लानो होदों मैया सेकेन्ड डेआवहाय दङमोन जोंहा क्ले मडेलिं बै हाब्रुखौ लानानै गथ'फ्रा मा गावनि आइडिया लानानै मडेल माबादों मा होनो शेप लानानै फैदों आरो सोरबा केपसिकाम बानायदों जोगोनार फिथाइ बानायदों बहुद माने गावसिनि आइडिया लानानै सोरबा खरमबो बानायनाय नुदों आङो मैया बिदि बानायदों ओमफ्राय दिनैनि दिनावहाय साइन्स रिलेटेड जोङो डेमनस्ट्रेशन दङमोन गथ'फोरखौ जों इनभल्भ खालामनो हायाखै बेहाय बिसोर जास्ट माने नायग्रा जानानै थादों ओरैनो थियरिटिकेल बायदि जाहैबाय आरोखि खिन्थु डेमनस्ट्रेटर जों लेंहरखादों बिथाङा दिनै देखायनानै होबाय गथ'फ्रा नायबाय थादों गथ'फोरखौ जोङो एलिमेन्टारि लेभेल माबादों सेलेक्ट खालामदोंमोन क्लास 5 to 8 लादों जोंथ' 70-80 रिक्वेस्ट खालामहरदोंमोन एडुकेशन डिपार्टमेन्टआव खिन्थु जेरैबायदि रिक्वेस्ट खालामो बेनि डाबल फैबाय गथ'फ्रा स्कुलखौथ' आङो स्कुलनि नामखौ आं बुंनो हानाय नङा नैबे खाथियाव मा स्कुल दंलाय बे खाथि खालानि थिथागुरि HE स्कुलनिफ्राय फैदों ओमफ्राय नैबे दिमोलगाव एमइ स्कुल नामा बेनिफ्राय फैदों ओमफ्राय गंसेनि नामखौ आं बारा गोसोआव गैया गंथाम मोजां मोनदों गथ'फ्राथ' एन्जय खालामदों मैयानिखौथ' बिराद मोजां एन्जय खालामदों हाब्रुजों गथ'फ्रा गेलेनोबो मोजां मोनखायो नालाय बिसोरो हाब्रुजोंनो माने मडेल खालामबाय थादों आरोखि गावसिनि गोसोनि माबाफोरखौ दाख्लै पेइन्टिंआवबो दाखालि मोजां गथ'फोर दङ बिसोरनि पेइन्टिंखौ नायनानै जों हमनो हायो जे बिसोर सानसे समाव माने आर्टिस्ट जानो हागोन आरोखि बिदि पटेन्सियेलिटि थानाय गथ'फोर दङ आं नुबाय आरोखि आं दा एसे सिगाङावनो बेहाय बुंदोंमोन पिक्चारखौ नायनानै जों हमनो हायो आरो बिस्रा पटेन्सियेलिटि दं गथ'फ्रा सार्टिफिकेट जों इस्यु खालामगोन गासैबो पार्टिसिपेन्ट्सफोरनो बेथ' कम्पिटिशन नङा नालाय जों सार्टिफिकेटखौनो होनोसै পোনপ্ৰথমে ধন্যবাদ আমাক ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰি অনাৰ বাবে অফিচ অফ দ্য CSD কাম ডিষ্ট্ৰিক্ট মিউজিয়াম অফিচ তেওঁলোকক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ এনেকুৱা এটা প্ৰগ্ৰাম হাতত লোৱাৰ বাবে সৰু কণমানি ল'ৰা ছোৱালীখিনিৰ যিখিনি টেলেণ্ট আছে যিখিনি প্ৰতিভা আছে সেইখিনি বাহিৰ হোৱাত নিশ্চয় ইয়াৰ পৰা সুবিধা হ'ব তাৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ আৰু এই 2 দিন বা 3 দিন আমি ষ্টুডেণ্টখিনিৰ লগত যিখিনি থাকিলোঁ তাৰ পৰা বুজি পালোঁ যে ষ্টুডেণ্টখিনিৰ বহুখিনি প্ৰতিভা আছে নিজৰ মাজতে কালি ক্লে মডেলিঙত ভালকৈ গম পালোঁ বস্তুখিনি যে তেওঁলোকক জাষ্ট আমি কৈছিলোঁহে যে ভেজিটেবলছ বনোৱা বা ফ্ৰুইটছ বনোৱা কিন্তু তেওঁলোকে
তেওঁলোকৰ ইমাজিনেশ্যনটো দেখুৱাইছে আমাক কামখিনি কৰি ইমান ধুনীয়াকৈ বস্তুবিলাক বনাইছে তাৰপিছত সেইবিলাক দেখি মানে আমি উৎসাহিত হৈছোঁ আমিও ভৱিষ্যতলৈ এনেকুৱা ধৰণৰ কাম কৰি যাম বুলি মানে ভাবিছোঁ আৰু এখেতসকলৰ লগত লগ লাগিও আমি বিভিন্ন ধৰণৰ কাম কৰিম বুলি ভাবিছোঁ সেইখিনিয়ে আৰু ধন্যবাদ এলিমেণ্টাৰী ষ্টেজত যেনেকুৱা ইমান ধুনীয়াকৈ পদক্ষেপ যদি চৰকাৰে গ্ৰহণ কৰে প্ৰত্যেকটা স্কুলসমূহো গতিকে ভৱিষ্যতত কোনো উজ্জ্বল হ'ব বুলি আপোনাৰ ক'ব পাৰিবনে দাদা নিশ্চয় হ'ব কাৰণ এদিন বা দুদিনত কোনো ধৰণৰ মানে ইমান ভালকৈ শিকাব নোৱাৰি এদিন বা দুদিনত আমি জাষ্ট আভাসটো দিব পাৰোঁ যে বস্তুখিনি এনেকুৱা বাট যদি এনেকুৱা ষ্টেপ লৈ থাকে গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা হওক বা নিজৰ ফালৰ পৰাই হওক স্কুলবিলাকেও নিজে নিজে ল'ব পাৰে এইবোৰ ষ্টেপ যদি লৈ থাকে তেতিয়াহ'লে নিশ্চয় ল'ৰা ছোৱালীখিনি আগুৱাই যোৱাত বহুখিনি সুবিধা হ'ব আৰু ভৱিষ্যতলৈ তেওঁলোকে বিভিন্ন দিশত আগবাঢ়ি যাবলৈ সক্ষম হ'ব আপোনালোকে 2 দিনৰ কি শিকিছে বাচ্চাবিলাকক যেনেবা আৰ্ট বা কি বনাব বাচ্চাবিলাক এই 2 দিনত আমি তেওঁলোকক কি শিকাইছোঁ সেইটো আমি ক'ব নোৱাৰিম কিন্তু তেওঁলোকৰ পৰা আমি বহুখিনি শিকিলোঁ সেইখিনিৰ ওপৰত মানে মেইন কথা তেওঁলোকৰ পৰা আমি বহুখিনি শিকিলোঁ তেওঁলোকৰ ইমাজিনেশ্যনটো কেনেকুৱা তেওঁলোকৰ থিংকিংবিলাক কেনেকুৱা তেওঁলোকে কি ভাবিব পাৰে এইবিলাক আমি বিভিন্ন ধৰণৰ কথা তেওঁলোকৰ পৰা আমি শিকিব পাইছোঁ আৰু যিবিলাক শিশুসুলভ যিবিলাক তেওঁলোকৰ মন সেই মনবিলাক নিজৰ কাগজত বা মাটিৰে তেওঁলোকে আমাৰ আগত প্ৰকাশ কৰিছে সেইটোৱে তাৰমানে বাচ্চাবিলাকে বহুত কিছু বস্তু বনাই দেখাইছে বহুত বস্তু বনাইছে তাৰমানে নিজৰ ফালৰ পৰা বহুতে কিবা কিবি ডম্বৰু বনাইছে বা শিৱলিং বনাইছে তেনেকুৱা ধৰণৰ মাটি বহুত ৰৈ গৈছিল গতিকে সেইখিনি মাটিৰো তেওঁলোকে মানে এনজয় কৰিছে মেইনলি তেওঁলোকে আমাৰ লগত এনজয় কৰিছে কামখিনি লৈ এনজয় কৰিছে সেইখিনি আৰু ধন্যবাদ सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसोगोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन